Hello लोगोफोर खुलुमबाय वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल स' लोगोफोर जों दा नै दैमा नायनो थांगासिनो बे जाबाय जोंनि बेलिया दैमा आरो जोंनि दैमायाबो बिराद दै लोमदोंमोन ओमफ्राय दा एसे खमायबाय आरो ओमफ्राय जोङो गान्दिबारि सिजुगुरि बेयावबो थांदों आरो लोगोफोर सिजुगुरिनियाथ' बिराद दै लोमसावजोबनानै दंमोन खाथिनि बरनदि दैमानि दैया लोमसावजोबनानै फैदोंना आरो लोगोफोर ओमफ्राय बे दैया लोमसावजोबनानै न' बां गासिबो लोमसावजोबदो ओमफ्रायो बिराद दैबाना जादोंमोन आरो जोंबो नायनो थांदों बेखौनो खोनानानै माबायदि अबस्था जाना दङ होननानै बिराद दैयालाय जादोंमोन फुङाव बांसिन जादोंमोन आरो ओमफ्रायो जोङो मोनासो थांदोंना बेलासिसो ओमफ्राय बाहाय रानबायमोन आरो दैया सल'फोर नायलांबाय थाबानो जाबाय दैबानाखौ माबायदि जादों ओमफ्रायो आर्मिफोर फैदों आरो इसोरो दै लोमना थानायफोरखौ मानसिफोरखौ नावआव दैखांनानै रोगादों आरो लोगोफोर ओमफ्राय जों नाव सलायनायखौ नुहैयासै सल'खौ नायलांबाय थादो नै दलं बायनाया जोंनिया दलं बायनाया दैमाया एकदम बारिदोंमोन ओमफ्राय रानबाय बालानो जाबाय ओइ मुथां नोंसोरलाय मुथांनो इयुनाव फायगान्दिबा थांबा एख' नङा दलंआनो जाजोबाखै जोंना नै थेवबो थाबायनो गोनां जाबाय इयाव गोलैबा सेसखा गोसा थाबायबा उसुखागोनलै इयाव दे खार गथाय दै गोजानै माइ गायनाया दुब्लियानो माइखौनो गायनो हानाय नंलादां एबार वाव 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 दैया दैबाना जादों नामा आजा दैबाना जादों हे माखासे मोनबाय जों मिला नाया सेराम आरामनो बोथिया ना गोजा बेता एसे मोजां मोजां खानाया स्र' स्र'नो दै एसे साव फैखादो न'आनो लोमजोब्बाय नै लामा सामाय सेख्लायावलागै थांदो दैया दै लोमना थानायफोरखौ नै लांनो फैदो इसोरो दैयाव लोमना थानायफोरा न' गैला नांखायलांनो फैदो इसोरो मायाव माथो इखिना दै गोजा थांनो हाला नामा इनिफ्राय नोंबो नायनो फैद' हारसिं Oh my god नैबे नामा नावा नाव नामा इयो सिखांबाय गारियाव मानसि लायनो गैला खोमा बानपानी बानपानी मायाव लागै सिजुगुरिनि पाका रास्ताया गथाय दै गोजा बिराद गोथौ जादोंमोन फुं समाव ओमफ्रायो दा रानबाय आरो दैयानो पाका रास्ताफ्राव गथाय खुरखालांजोब्बाय गथायनि दै गोजा जाजोब्बाय
Ay, दैया दुब्लिनि दैयाथ' दैमा बायदिसो जाबाय। गथाय दुब्लियानो दै गोजा पुथिमारि दैमानि दैया सेस फायजोब्बाय इथिं गथाय। दुब्लियानो दैमा बायदिसो जागोन इमान खुरख'जोबखाबाय लामायानो गरायानो गैखालानि। हो मादि जाजोबखो। लामायानो खुरख'लांजोब्बाय। गिबायनो गथ'आ थांनो थाङा होनदों। नैया मोनसेबाव लामायानो गब्र'जोब्बाय। मानि बायदि जाथारदो। मानि गब्र'जोबखाबाय न' नैबो गब्र'बाय। नैबे मा तार आरो दै फैनाय नामा? इसानि अन्थाइसो होना दोनजोब्बाय बस्था बस्था नङाबा इसानथिबो खुरख'लांजोबगोन। इंटुनि ब्रब जानाय दोना मायमान थुङा फुदो मबाइलाव नुवाखै किन्तु थुङाखौ सुदो। एबार माइ गायनो हामारनाय नङा जांलै न' दुब्लियानो माबायदि जाजोबखो। ओइ नैयाव जे सोंथेजोबना दोनदो इनि ना दं खोमा इयाव हाखरफोर। Ko nggak nih? Dengar apa sih? Gederharnaya बापरे 2 केजि 3 केजि मोनदों ओइथिं आरो सिगांथिं इमान नादों र' गय बिफांफोरा सेस जाजोबखाबाय। इसांलाय मनेस लादों ना हाजोगासिनो। स्कुलाव थाफैनांबाय मानसिफोरा दै लोमसावनानै। आयु नाया थांबाय इनि ना फिसाबो दोङो। आयु माथो नाया इबायदि उथिबा खालर मास न'
Rati bisi pam. Papi pai. Rati holi. Oh. Thori na. Thori mas. Ayo, eman iberbedi na mono. Dwi Bana Jajwbbai labsa disne malay. Nayan na. Gandibarni high school fila loमजोबबाय school up loमजोबबाय ने मेला मेला जाने मेला गाखोनो मोनासै Dwi Bana जानानै बानायबाय थादोंमोन ओमफ्राय मेलायानो जानो हायासै Dwi Bana लोमजोबबाय मेला दिलोका मेला नायनो थांगोन सानदोंमोन Dwi Bana जाजोबबाय बोथोरनि सा गुदुं लोंनोसै सोर खिथानाय साखो सामसजों लोंनाय बेखासेया सा लोङा बिया निमखि जादो बुन्दिया दै बानानै फैनानै सा लोंफैबाय जोंहा गान्दिबारिनि सकआव गुदुं